Hai, लोगोफोर नायजा बेरायफैदों दुब्लियाव। आबोना होदो। मा फाथो होनोलै बे जा मोजां जाखानाय फट'आनो। दुब्रि बेरायफैदोंमोन जोंहा दुब्रियावहाय बिब' बिनानाव सानैजों। थौरै थांनि। नै ओरैहाय बिबार गार्डेन स्टिलखानाय बिबार गार्डेना बिजों पिकचारा मोजांथार आयौ बैयाव नै लोगोफोर नैबे स्टिलखाना बेखौ गलाम मोनबाय हाबनो मोनगोन ना मोनाखै लामा सेरावनो दुब्रियाव गौरिफुसोनो दा सरि आं दुब्रियाव थांबाय थादों गौरिफुसोनो आलासि जाफैदोंमोन आयंमोननाव मैया फैदोंमोन बेनिफ्राय नै दिनै बेयाव बेरायफैबाय नै जा स्टाइलखा बेयाव मानसिफ्रा जा स्टाइल देलायबोदों नै सिन्देला हावैनि गानना फैदों जों नै जोंहाबो थांसै ओरैहाय दहाय हाबनो होनाखैमोन नै जों दासो हाबनो रोंदों मेगनाव नायनानै गोसोनि खोथाखौ बुजिनो हानाय आंहा गोहो गैया जायगाया बेरायनो जा मोजांथार नोंसोरबो फैनो हागोन बेरायनोबा स्टाइलै बेरायबाय थाथावथावखा जायगाया ओमफ्राय गिदिरसो जोङो दुब्रि बाजारावसो बेरायफैदोंमोन गौरिपुरावहाय टाउनावहाय बेरायफैदोंमोन टाउनाव बेरायफैनायाव दाना बेखौ नुनानै हाबफिनबाय जोङो थांफिननोसै जोंहा दा थांफिनसै नै जोंहा थाबायफिनबाय थांफिननो थाबायगासिनो दं दाबो गाज्रिखौ गिदिखा होननायनि Apa nih? Aku nanya aku nunggu. Nanti mana? Nah, nanti aku buka. Aku tanya. Nah, jangan habis nih kalau mau biar nanti nih ya. Bikin aja nih. Ini nih tamai. Ini deh. थाबायगासिनो दं जाग्रा लाबाय जाग्रा बिसोरनोलाय बारा बुरजा लायाखै जोंहा थाबायगासिनो दं न'आव थांनो गारि गुरि खारनाय दावरावथार थाबायगासिनो दं नै बेनो जोंना आयंमोननि न'आ Kulo nani jangan kata kulo. Jeng dayi no sufibay ada logofor, oमफ्राय जों भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन इयावनो ओमफ्रायहाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि thank you so much guys ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानबा ना लाइक शेयार ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर bye thank you